माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ दा मिस्टाराथ' अफिसाव थांबायनो दा आं आरो दिनै हारसिं दा आंनि जि फुंनि खामानि बेफोरखौ सब मावजोब्बाय दा दिनै हासबेन्डनि डिमान्ड आरो मोनसे अफिसाव थांनायनि सिगाङाव आं दिनै माबा बानायनांगौनो मा होनो बे खिर बा पायस गोबाव जाबायमोन आरो खिर बा पायस बानायैया जोंना नायनि न'निफ्रायनो लाबोखानाय गोसोम माइरं दङ आरो दाना गोदान मानसिफ्रा बिदि आबाद मावोना गोसोम नैबे गोसोम माइरं न'निनो आरो जोंनि बिहावा मावो बेफोरखौ दा जों बे गोसोम राइसनि खिरखौ आरो खिर बा पायसखौ बानायनो थाखाय आरो बारा माइरं नाङा जों सानै मानसिना एसेल'सो बानायगोन दा गाइखेर होनायजों बिदिनो बाराबो जागोन दा जों बेखौनो नैबे माइरं मुथानै आरो नैबे मुथासे ओमफ्राय आरो नैबे मुथानै माइरंखौ जोङो 2 घन्टा बा 3 घन्टानि थाखाय जोङो बेखौ सोमना दोनगोन आरो दा जोङो नैबे मुथानै माइरं लाबायना नैबे मुथानै माइरंखौ जोङो दा माने मा होनो गुसु दैयाव 2 घन्टा बा 3 घन्टानि थाखाय जोङो बेखौ मोजाङै सोमना दोनगोन दा बेखौ जोङो 2 घन्टानि थाखाय मिनिमाम 2 घन्टा आरो 3 घन्टाबो दोनजायो दा नैबे जों बेखौ बेहाय बिदिनो 3 घन्टानि थाखाय जोङो सोमना दोनबाय आरो बिदिनो दा बे माइरङा जेसेबां समसिम 3 घन्टासिम सोमना थानाय समसिम आरो दा आं जेराव जों जगिं खालामोना बे पार्कआवनो आं जबा बिबारनि बिजौ खाहैनोसै आरो खानायाव फोननो दा एसे खाथियाव थांबा बिदि मास्क गाननांगौ बेनो आरो माबाया गानखानांगोन उपाय गैला ना गावनि सेफटिनि खोथा दं मास्क गाननांगौ पलिसिनफोर लानांगोन ना पलिसिनफोरालाय गोरान बानायगोन बिराद सान्दुं लोगोफोर एकदम गरमबो दिनै गोलोमदै ओंखारजोब्बाय नैबेयावनो जोङो जगिं खालामनो फैयो आरो ini दा लिटारसो दै लाबाय दा जों बेखौ गुदुं खालामसिगोन जेने बे पाउडार गाइखेर दङना बेखौ बेहाय दिहुनना लासिगोन मानो होनबा बेखौ बेहाय दिहुननानै बे दै गुदुंजों गलायगोन आरो बेखौ गाइखेर बानायगोन गलायनानै लिक्विड गाइखेर बानायगोन आरो
नैबे इलायचिखौबो देनानै लानोसै आरो बेनि दैयाबो गुदुं जाबाय दा जों नैबे दैखौनो बेहाय जों एसे होनानै बेहाय गाइखेराव पाउडार told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away. Yeah, I'm about to fade away, cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you but I can't control the pain. If you're sticking by my side maybe we could be okay. Okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.